नि माने डिस्ट्रिक्टनि जथ' जा 16था डिस्ट्रिक्टनि मानगोनां आफादगिरि नेहाथारियानो बे बाजेटखौ मिथिया आरोखि। दिनै बयबो सेरेमनि, एवार्ड सेरेमनि होननानै जेनेबा बिटिआर सरकारा होदों होननानै बयबो लैहोर लैहोर थांदोंमोन, मिनि खुसि रंजा गारि भारा लाना होननानै। सोरबा सोरबाथ' जेनेबा फ्रायानो जोंनि मानसिया पार्सनेल गारि गैया नालाय, भारा लानो थांनो गोनां जादों। दा बे हिसाबै खुसि खुसि थांबाय, माने भारा मोनखागोन, गारि भारा हरखागोन हिसाबै थांबाय। जेब्ला फांसना जोब्बाय, फोरसा फोरसि खारबाय, बेबायदि खोनादों आरो बिबानगिरिफ्रा। खुनु सोर फैदों ना सोर गारि भारा मोनदों बेखौ मिथिया। आंथ' कार्बि आलं पार्टिनिफ्राय खोनानो मोनदों, बिसोर ट्रेभेलार लांदों, पार्सनेल गारि गंसे ना गंनै लांदों। टटेल 35,000सो खरस जादों आरो बिनि गेजेराव बिसोर मा हरदोंनो 6,000। दा बिथाङा जाय फैसा लाग्रा हरजाग्रा बिथाङा दुखुजोंनो माने मा खालायगोन मा मागोन होननानैसो सिन्था खालायबाय आरोखि। ओमफ्राय बेबो मोनसे दुखु मोननानै फोरमायलांबाय। कार्बि आलंनि पार्टियाबो बिदिनो गहपुरनिया गारि गंथाम लांदों, बिसोरो गारि गंथामजों 11,000 थाखा हरदों जाहैबाय। बेयावबो बिसोरबो दुखु मोननाय खोनादों, दिनै बुंनोसो हायाखै बिसोरो। आरो बिदिनो क'क्राझार पार्टि दं ओरै, बिथां मिथुराम फंबायाबो बेबो बिराद दुखु मोनदों जाहैदों। मोसानो लाबोदोंमोन, बेबो रां मोनलाङाखै, माने बांसिनानो मोनलाङाखै आरो। आरो बाथ्राया बेयाव मोनसे पार्टिसिपेटआ मोसानायनि नामावल' फैसा हरदोंनो। बेयावबो होमबा मोनब्रै डिस्ट्रिक्टआवल' आर्टिस्ट थाबाय नामा ओरै? होमबा मानोथो 16था बा 16 जिल्लाखौ लानानै मानोथो नैबे बिसाखौ खुंनाय जायो? होमब्ला जोंनि गहपुर बा सिमोनसापुरनि सोरबा राङाफारा, सोरबा कार्बि आलंनियाबोथ' बेयाव मोसाहैनो हानाय मानसि दंमोन ना। दा बाथ्राया बे, दिनै बेफोरनिबोथ' अडिटखौ होनाय नङा बिसोरो। जेसेबां जादों बे केलेंकारिया जाबाय थादों आरोखि। ओंखायनो अडिटबो गैया, बिनिफ्राय अडिटबो गैला। ओमफ्राय मा जागोन? आं बेखौनो सानदों, जोंनि गहपुराव खुंनानै नायफै, आं ओंखामखौ सेस जाहोजोबगोन। 4 लाख 5 लाख थाङो, आङो ओंखामखौ आं बानजोबगोन। नोंसोर दाना गहपुरसिम फैनानै गारि भाराखौ नायनायनायनो मोनसिगोन। क'क्राझारनिफ्राय गहपुरसिम फैबा बेसेबां जायो, गुवाहाटीनिफ्राय फैबा बेसेबां जायो, मुसलपुर बरमानिफ्राय फैबा गहपुरसिम बेसेबां खरस थाङो, नोंथांमोना बेखौ नुगोन आरो। फै, फैगोन बोसोराव खुंफै, आं हेल्प होगोन। गासैबो जानाय लोंनाय गासैबो जेसेबां थाङो, बोथिनै बोथिथामबा आं बेदरजोंनो जाहोजोबगोन। हो, जोंनि गहपुराव खुंफै जुदि गोहो दंब्ला। हो, गारि भाराखौ नोंसोरो जुदि बेयावनो मिथिगोन, बेसेबां गारि भारा, बेसेबां खरस थाङो, बेसेबां माने डिस्टेन्सनि सायाव बेसेबां थाव खामो। जोंबोथ' गारि सालायनाय मानसि, जोंबो मिथियो। हो, दा बेफोरखौ लानानै माखासे डिस्ट्रिक्टनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिफ्राबो दुखु फोरमायदों। बिसोरथ' होनदों, माने बेबायदि आफादाव थाबाय थायोबा, माने आफादखौथ' जों गाज्रि मोना बिसाखौ, खिन्थु माखासे दैदेनगिरिनि बेले बेजेयाव जाबाय थादों। मेन टारगेटआ दा फैलाया आर्टिस्ट एस'सियेसनखौ फिदिंबाय थायो, माने फिदिंबाय थायो, नासय माने मोसाहोबाय थायो। जेरावनाखि दाख्लैयो गुवाहाटीनि एक्जिकिउटिभ मिटिङाव बे गावनो बुंनो गोनां जादों फैला सारा जे बिसायालायनो सोरबा फैलानि आन्दारावल' सोलिबाय थायो। आरो निस्सय दिनै बे बाथ्राया नोंगौखायसो बे बाथ्राखौ बुंदों, नों खोमायाव खोनानो मोनदों। हो, दा बेबायदि नोङो सासे बेसेबां बयजोंबो मान होजायो, बयजोंबो सनमान होजायो, बयजोंबो नोङो स्कुल कलेजाव नोंखौ धर्मनि मिथिङाव बिबुंथि होनो लिंहरो, अब्ला नों बेबायदि गाज्रि मुंखौ लास्लायस्लाय बे आफादावहाय मानोथो लोब्बा थानो? एक्टर हिसाबै एक्टिं खालाय। नों बिसायावलाय माथो नांथाबबाय थादों? दिनै थाखा फैसानि थाखायसो नांथाबबाय थादों। आं बेखौ दिनै सिदा बुंनो गोनां जादों। नों गाज्रिमोन दामोन, आं बेखौ न डाउट। दिनै नोंनि थाखायनो बयबो जाजोबदों होनना बयबो दिनै बुंनो हायियावसो बुङाखै। माने आरो फैगा माने माखासे बिथांमोनाबो बुंगोन। दिनै नों बुं हो, आं बुंनायखौ गाज्रि मोननाङा नों फैला, हो फैला सार। दा बाथ्राया जाहैबाय, गासैनावबो लटारि गेले नोङो, रावबोथ' डाइरेक्ट नोंखौ बुंनाय नङा। नोंखौ बिबाननिफ्राय बा नोंखौ नैबे एवार्ड फांसनाव हाबसननाङा होननानै बुंनाय नङा। नों लटारि गेले, बयनिबो डिस्ट्रिक्टनि मानगोनां आफादगिरिफोरनि बिसोरनिफ्राय भटिं ला, आंखौ मोजां मोनगोन ना मोना, फैलाखौ मोजां मोनगोन ना मोना होननानै, आरो जोंनि दा सालायनायखौ मोजां मोनदों ना मोनाखै, बेखौ माने दाबो नों भटिं सिस्टेम नङा, लटारि सिस्टेम गेले, अब्लानो नोंनि रिजाल्टखौ मोनगोन। सोर साबैसेया नोंखौ दिनै नोंनि बेबायदि एवार्ड फांसननि मुङाव बा फिल्मनि नामाव थाखा बानाय माने खालामनानै जाबाय थानायखौ आरोखि। नों थांनाय बारावबो नोङो आदा मैथाखौ बिराद गाज्रि गाज्रि बुंहरदों जुमाय लोंनानै नोङो। बेबोथ' बिराद दुखु मोनना थादों सानजानि हिसाबै। दिनै सानजाहा प्रबिन बसुमतारिया बिथाङा गासैबो बिनि दैदेननायाव बेसेबां फिल्म बानायदों, बे सिमोन सापरि धेमाजियाव बिथांनिफ्राय सोरजिनाय। हा। दिनै जोंनि गहपुराव नाय, जोंनि गहपुराव जों फिल्म जिथु फिल्माव जोंहाबो बुहुत कन्ट्रिबिउसन दं। दिनैसिम आं 20था 30था बानायबाय। जोंनि प्रबिन बसुमतारी, आंनिनो लोगो, बिथाङाबो बुहुत सिनेमा बानायबाय। बिथांमोनाबो बिराद दुखु फोरमायदों नोंसिनि सायाव। बेबायदि दैदेनगिरि थायोब्ला जोंनि बिसाया जोबस्रांलांगोन। आफादखौथ' जों नांगौ, खिन्थु नै बिनिफ्राय गोजान जा। माने आं बेखौ डाइरेक्ट बुंखायो, गाज्रि मोननाय, मोजां मोननाय, आं बेखौ नटआवबो जेबो नङा। नों सोबनावबो स्टेटमेन्ट ला, कार्बि आलंनावबो ला, दिनै क'क्राझारनावबो ला, नोंसिनि बाक्सानियावनो ला, आरो नोङो आरो गुवाहाटि पार्टिनावनो ला, गासिबो नों बे कमेन्टखौनो मोनगोन आरोखि। ओंखायनो सार फैला, नों इसेबां गुन गोनां, मान गोनां मानसि, बयबो नोंखौ सनमान होयो, बयबो नोंखौ धर्म मिथिं, स्कुल कलेजाव बिबुंथि होनो नोंखौ लेंहरो। बेनिखायनो गाज्रि मुंखौ लास्लायस्लाय, गाज्रि बरनामखौ लास्लायस्लाय मानो बेबायदियाव हाबबाय थादों सार फैला? बेनिखायनो नों पलिटिकेलाव हाबदों, न दाउट, हाबबाय था, जेबो नङा। फिल्मावबो एक्टिं खालायबाय था, खालाय, आंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया। खिन्थु बेबायदि हाबनानै नों जें लागायबाय थाना, आं बेखौ बुंनो लुबैदों आरो नोंनि सायाव। माने आरो मोनसेथ' नों बिराद गिदिर भुल खालामदों दाख्लै, जिथु एवार्ड फांसनाव जिथु जिरायनाय सिटआव आरो मानगोनां गिबि बर' फिल्मनिनो जिथु बयजोंबो माने फार्स्ट बर' फिल्म आलायारन जिथु एवार्ड मोननाय सिनेमा, बिनि नोङो एक्टर मानगोनां जोंहा अमर नार्जारि सार, जिथु जों गोमबोर होनना मोनथियो, बिथांनि पार्टि आरो बेजों लोगोसे बिथांखौथ' नोङो जिरायनाय सिटनिफ्राय बोखा माने एसे गोजानाव, माने बेलेगथिं जिरायहैथिं होननाथ' नोंथ' साइड खालामदों। बेखौथ' जोंखौ नुग्रा मानसि दं। दा साराबोथ' बिराद माने दुखु मोनलांदों आरो माने बिसोरो जोंनि माने गुरु होननानै सानना लानांगोन जों अमर नार्जारि सारमोनखौ। जोङो जोंनि बर' सावथुन मुलुगाव बिसोरनो फार्स्ट लामा दैखेनजेननाय। आरो दा बिसोरनि जायगाखौ नोङो आलासिफोर फैदोंमोन महिलाफोर, बिसोरफोरनि थाखाय नोङो सिटखौ माने अमर सारमोनखौ बोखांनानै नों जिरायहोदों। बेबोथ' बिराद लासिं सिं, मानसिफ्रा उननि थाग्राफ्रा नुदों, बेखौबोथ' बिराद सावरायसोदों। ओंखायनो आरो बयखौबो रेसपेक्ट होलायनांगौ। जों नोंसोरखौबो रेसपेक्ट होगोन। नों रेसपेक्ट होबासो रेसपेक्ट मोनगोन। नों गावनो जुदि रेसपेक्टखौ जानानै लायोबा, गावनि रेसपेक्टखौ बुजियाबालाय जोंलाय माथो होनदो? जोंथ' फिसा मानसि जाहैबाय, नोंसोरथ' बहुद टेलेन्टेड मानसि जाहैबाय, गोरों गोरा, बयजोंबो गोरों गोरा, धर्म मिथिंनो, स्कुल कलेज बयजोंबो नों मटिभेसन बा स्पेस बा आलासि महरै नोंखौ बुजायनो थाखाय, स्पेस होलांनो थाखाय बयबो हांख्रायो, जाहाथे उनाव नेक्स्टआव बिदि जाया, बेनो आरोखि। ओंखायनो आं बिसायाव बेखौनो गुरै खावलायनो थायो, दिनै बिसायाव बेबायदि दैदेनगिरि थाबाय थायोबा बेले बेजेया जाबाय थागोन। नोंसोर थाबैनो जयै सावरायनांगौ हा, सावरायनानै माखासे बिबानगिरिखौ माने सोलायनांगौ। आरो मोनसे खोथाया नैबेखौ आंबो नुहुरदों, जेसास खेरखातारि बिथांनिसिम आं फंनैसो बुंनो नागिरदों। दिनैसिम जिथुनाखि एवार्ड माने सेरेमनि होजेननायनिफ्राय बिथाङा मेगाजिन सेक्रेटारि, ओरैनो थामसा हिसाबै बोसोरथामोन बा मोजां मावनायनि थाखाय बिथांखौ 6 बोसोर होबाय। दा दिनैसिम सेरेमनि एवार्ड सेरेमनिया होनायनिफ्राय दिनैसिम 8 बोसोरसो बिथाङानो सेक्रेटारि जाबाय थाबाय। अब्ला जेसास बिथांबायदि माने मोजां मानसि, खामानि मावनो हाग्रा मानसि गैयामोन नामा जोंनि बिसायाव, बे माने सावथुन मुलुगाव? बिथाङाबोथ' मेगाजिन सेक्रेटारिनिफ्राय माने सोलायनांगौमोन, सोलायनांगौमोन, गावनो निस्सय साइड जानांगौमोन। मानो होनब्ला आं खोनाबाय थादों आरो दिनै बुंनो हायाखै रावबो मानसिफ्रा, गासैबो डिस्ट्रिक्टनि आफादगिरि, नेहाथारि आरो गासैबो आर्टिस्टफ्रा बुंदों, जेसास खेरखातारियालाय माने मेगाजिन डाइरेक्टर जानो मोनखो, मानसियानो गैलामोन नामा होननानै दिनै बुंनो हायाखै। आं नोंथांनि सिगाङाव दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेर सिगाङाव बुंनो, गाज्रि मोना नों आं बुंनायखौ, आं नोंनो बुंनो होदों। बेबायदि मालायजों रायखुमा जास्लायस्लाय नोंथाङा बे डिपार्टमेन्टनिफ्राय निस्सय गोजानाव जा। आर्टिस्ट हिसाबै आर्टिस्टआ आरो बे बेलेग बिबानबो लानो हायो, नै बेखौ नुहुरदों। आरो गलथियाथ' नों खालायाखै नङा खालायदों। आंनि मुभिखौ नोङो थैसाम 2खौ नोङो गावनो हाइ कुवालिटिनि नोङो रिजुलेसननि माने पिक्सार कुवालिटि बिहरबाय पस्टार होनो होननानै, बेखौबोथ' नों होआखै। बेयावथ' गोरोन्थि, बयबो मानसिफ्रा आंनो खोन्थाहरजोबदों, बेबोथ' बिराद निस्सय। आरो पलिटिक्स खालायनोबा इसेबां बिदि खालायद्रायनाङाब्रा, डाइरेक्ट होना माथो। आंथ' सोरनिबा फैसा लानानै, सोरनिबा माबा लानानै आं सिनेमा बानायखायनो आंनि फैसाजों आं बानायदों। दिनै आं बुंनोबो हादों हो, दिनै आं बे हिसाबै बुंनो हादों। दिनै आंनि सिनेमाखौ आं रायजोफोरखौनि गोसोखौ गोजोन होनो हानाय आं सिनेमा बानायदों हिसाबै रायजोफ्रा आंनि सिनेमाखौ अनसायदों। बेबायदिनो आं 60 लाक्सनि बाजेट खालायनानैब्लाबो। गावनो नाजानानै मार्केटआव थानानैबो 98 लाक्स मानसि माने रां खामायनायाव आंखौ रायजो राजाफ्रा मदद होदों। आं बेखौसो साबायखर बावो, जोंनि रायजो राजा नायगिरि बिथांमोना बर' सावथुनाव बा सावथुन मुलुग बा आंनिल' सावथुन नङा, गुबुन सिनेमाफोरखौबो नायनो थाखाय आं खावलायो। नोंथांमोन जेरै नायनानै जे नोंथांमोननिफ्राय एसे एनै कन्ट्रिबिउसन फैसा मोननानैसो जों मुभिखौ बानायफिननो हायो आरोखि। आं बेखौनो जोबोद साबायखर बावनाय थायो जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम आरोखि। बे आंनि गोजोननाय थाबाय। दा आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंनो सानबावदों, मानगोनां जोंनिनो एक माने बयनिफ्रायबो जुनियरसिन, जिहेथु जोंहा गिबि नेसनेल एवार्ड बान्था मोनलायनाय मानगोनां जोंदाव बड'सा सारा दाख्लै स्पेसाव मोननैसो बाथ्राखौ आं एसे बुंनायखौ खोनानो मोनदों। बाथ्राया बुंदों बिथाङा, जोंनि बर' सिनेमाया दिनै गुवाहाटि बायदि कलाक्षेत्रआवहाय एवार्ड सेरेमनि होलायनो हाबाय, बे गोजोनथाव बाथ्रा। खिन्थु बिथाङा बुंदों, मार्केटआ जोंना इन्टारनेसनेल नेसनेलावबो बाहागो लाहैनांगौ जाहैदों। आरो दा इन्टारनेसनेल होननाय लोगो लोगो इण्डियानि बाहेरायाव जायो। दिनै नेसनेल होनाय लोगो लोगो इण्डिया बाहेरायाव, माने इण्डियानि गेजेरावनो जायो, इण्डियानि सिङाव जायो। दा दिनै जोंनि गावनि मार्केटखौ जोङो गावनि स्टेटआवनो देखायनो हायाखै, गुबुननि स्टेटआवथ' बादबावनो दोन, इण्डियानि बिथोरावनो आरो इन्टारनेसनेलनि खोथा बुंदों। आरो दा बिथांखौ आं बेखौसो बुंनो लुगैयो, जोंदाव बड'सा सारा दिनैसिम मोनबेसे सिनेमाखौ बानायखो? जेनेबा मोनथाम मोनब्रैबा मोनबायानो बानायबाय। प्रडिउसखौ दिनै मोनबेसे बिथाङा खालायखो? प्रडिउस खालायनानै जे गावनि फैसा गारनानै जेसेबां बेसेबां जे सिनेमा बानायखो, आं बेखौ नुवाखै आरोखि। बाथ्राया आं बेखौसो बुंनो सानदों, दिनै गाव प्रडिउस खालायबा मिथिगौमोन फैसाया माबोरै रिटार्न फैयो हो, अब्ला मिथिगौमोन। आरो दिनै जोंनि सिनेमाखौ जों मा खालायनांगौ गोनां जायो? गोदोथ' बे जोङो मा मिथिं दावथिङाव जों केसेट फानलाबोनो गोनां जाबोदों। आरो बिसोरजों जोङो बर' सावथुननि थाखाय जों नांसोबनाय मानसि। आरो दा जिथुनाखि जोंनि मुभिखौ जोङो दा देखायनो जोंहा प्लेटफर्म गैया, सिनेमा हल गैया, मा गैया। दिनै दंब्लाबो खोब खम आरो माने एरियायावहाय दिनै बङाइगाव, क'क्राझार, टंला बायदियाव जा बर' एरिया जायो। खिन्थु दा मार्केटआ बेसेबां गिदिर बेखौबोथ' नायनांबायना। जों गावनि एरियायावनो, आसामावनो जोङो जोंनि सिनेमा हलावनो देखायनो हायाखै, माने इन्टारनेसनेल खोथा बा नेसनेलनि खोथा सानखो? दिनै जोंनि फिल्म बानायग्राफ्रानो दिनै बेबायदि सेन्सर बर्डनि सार्टिफिकेटखौनो लाफेरा, बांसिनानो बुहुत खम। होमबा बेखौ लाबासो नों हलाव देखायनो मोनगोन बा गुबुन स्टेटनि हलावबो देखायनो मोनगोन, अब्लासो नों इन्टारनेसनेलाव थांनो मोनगोन। दा बेफोरनि खोथाखौथ' जोंनि जुरि बर्डनि जिथु मानगोनां जोंदाव बड'सा साराबो साननांगौमोन। आरो दा उफाय गैया, जों मा खालायनो गोनां? जों फुजायाव जोङो मुभिखौ देखायो। बे फुजा समाव मा जायो? बोथोरा गाज्रि, अखा हायो। थांनाय बोसोरावबो, थांनाय बारावबो बहुद मोजां मोजां सिनेमा ओंखारदोंमोन, बिथांमोना बिराद लस जानाय ओंखारदों प्रडिउसारफ्रा, बाजेट गिदिर गिदिरनि सिनेमामोन। दा नैबे आरोखि जोंहा हलनि गोनांथिया बे। आरो दा जोंनियाव हला सयथा ना मोनबा हल जादों होनदों, रौता, ओमफ्राय बागानफारा, सिमला, ओमफ्राय रुनिखाता, सेरफांगुरि, बिदिनो सयथा ना मोनबा हल खुलिदों। दा नैबे जोंनि हलावबो जोंनि सिनेमायाथ' देखायनो मोननाय नङा। मानो देखायनो मोना होनबा जोंनि आर्टिस्ट एस'सियेसननि सार्टिफिकेटखौ लानानै बे सिनेमाखौथ' देखायनो मोना। मानो होनबा जोंनि आर्टिस्ट एस'सियेसननि सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैया। जास्ट जों जेनेबा मोनसे बिसानि बा मोनसे ससाइटिनि आन्दाराव होनायसो जों लायो आरोखि। दिनै बेफोरबायदि सेन्सर बर्डनि सार्टिफिकेट गैयाब्ला सिनेमा हलावबो दिन्थिनो होखाया आरोखि। होमब्ला गावनि सिनेमाखौ गावनि जायगायावनो देखायनो मोनाब्ला होमबा मा जानो? नैबे आरोखि। ओंखायनो आं बेखौबो बयखौबो बुजायो, जोंनि प्रडिउसारफोरखौ बयबो सेन्सर खालायनि नामावथ' बारा थाङा, 30,000, 40,000, डिउरेसननि सायाव बारा बारा 50,000। आरो होमबा बेफोरखौ गारनो बानानै नोङो गावनि सिनेमाखौनो अपेनलि देखायनो हाया, गुबुन स्टेटआवबो देखायनोबो नों गिलं गिलं बेबायदि जायो आरोखि। दिनै आं जेरै हायद्राबाद सिनेमा हलाव देखायदों, बेंगलराव देखायदों, डिमापुराव देखायदों, इटानगराव देखायदों, बेबायदि देखायहैनो हानाय नङा आरोखि। खिन्थु आंखौल' आं बुंना लादों जादों बे नङा, आंनिबो भुल जागोन। खिन्थु आं बेखौसो मटिभेसन होयो आरो जोंनि जोंना प्रडिउसारफोरखौ, जाहाथे लस जानाङा। जेरै जोंनि दा बाजेट जिथुनाखि थिखादार नङाबा जोंहा माने बाजेटनि फिल्म बानायनो हाखाया। मानो होनब्ला जोंहा मार्केटआनो गैखाया। दा बेखौनो आं सानो आरो जोंनि फिल्म मेकारफ्राबो खोब सानलायनांगौ जे जाय बाजेट फिल्म बानायदों, प्रडिउसार जिथु थिखादार बिथांमोना ओंखारदों, 30 लाख, 40 लाख, 50 लाख गारदों, बिथांमोननि सिनेमाखौ जाहाथे रिकभार खालायनानै प्रडिउसारखौ। नेक्स्टआव जों मोनफिनो, नैबेखौ साननांगौ आरो। ओंखायनो दा मार्केटआव जोंना बुहुत खस्थ' आरो बेखौनो आं नुहुरदों आरो। ओंखायनो जों इन्टारनेसनेल खोथाखौ साननानै लाब गैया। जों गावनि जायगायावनो जोङो मार्केटखौनो खालायनो हायाखै आरोखि। दा भिडिअआथ' खोब गोलाव जाबाय। आङो दा बेनो आरो, भिडिअ गोलावनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय।